चिरांनि बिजनियाव फिन हाग्रानि मैदेरजों सासे सुबुंनि जिउ खहा। मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहाया गोजोन गैयै थासारि सोमजिहोदों चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलाव। बिजनी ओनसोलनि मानास माहारियारि हाग्रामाजों नांजाबना थानाय ओनसोलफोराव हाग्रानि मैदेरनि उदखारा गोजोन गैयै खालामदों ओनसोलनि रायजोफोरखौ। मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि गाग्लोबनायाव बिजनी महकुमानि 4 नं. ए धर्मपुर गामिनि रबिराम बसुमतारिया जिउ गारनो गोनां जादों। इतना आसलू माने हाथी आइसे आमी हाथीटो खेदाइছো खेदार पिছত आमी आमाक खेदिছে आमी दाउरिছো बिबार दाउरार पिছত এই বুঢ়াটো হিসাব করবা আইছিল তাক ডাইরেক্ট খেদি পেলাই ধরি লৈ আইছে ধরি আহি পেলাই এইখিনি আনিয়ে মারি ফেলার আর কি। माबा दाराव सारालाय हा इला बेयावनो नै बेयावनो दं। इला बेयावनो नै